কৰ্মবৃন্দসকলক উপস্থিত থাকি থাংনায় এই মিটিংখন 10 ফেব্ৰুৱাৰীয়াव ছাকচেছফুল কৰাৰ একৰ্ডে কাৰণে দङमोन মই बिटिसि এখেতসকলকো एकर्डे बड'लेण्ड डे। ধন্যবাদ জ্ঞাপন आरो কৰিছোঁ। बे दिनावनो जोङो सिडाब्लिउसि मिटिं কৰ্মীবৃন্দসকল, जादों जोंना আমি बिपिएफनि সঁচাকৈ গৌৰৱান্বিত হ'বই লাগিব। डिसिसन আমাৰ लानाय মাজত আজি मथेनो जोङो दिनै আমাৰ प्रत्येकथा শ্ৰদ্ধাৰ जिल्लायाव खेबसे উপস্থিত खेबसे হৈ वार्कार मिट আমাক ইয়াত खालामनांगौ উৎসাহিত होननानै डिसिसन लानाय কৰিবলৈ हिसाबै जों সক্ষম হৈছে। गिदिंगासिनो। আমি आरो बियो जाहैबाय বিপিএফ হিচাপে চুকে आरो কোণে जोंहा मोनसे বিস্তাৰিত थांखि হৈ থকা এই दंबावो পৰ্বতজোৰা ৰাইজসকল মাৰ্চ মাসनि কিয় 4 বিপিএফ তাৰিখआव কৰিব লাগে, কিহৰ কাৰণে আমি বিপিএফৰ লগত লাগি থাকিব লাগে सानसेनि हाबाफारि আৰু लानानै আগন্তুক দিনবিলাকত delegate session जागोन। বিপিএফক बेवहाय जोंहा বিপিএফৰ फैगौ লগত কিয় থাকিব লাগে 2024 नि সেইটো দুনাই ক'বৰ কাৰণে जिथु আমাৰ MP election আৰু बेखौ দুনাই लानानै ক'বলগীয়া একো सावरायगोन নাই। सावरायनाय শ্ৰদ্ধাৰ जागोन। কৰ্মীবৃন্দসকল, आरो जोंहा open declare ইতিমধ্যে खालामसै সকলোৱে जे 2024 आव প্ৰত্যেকজন जोङो আমাৰ ইয়াত উপস্থিত কোনো পলিটিকেল আলহীসকলে, পাৰ্টিজों এলায়েন্স जायाबालानो ইয়াৰ जोङो মন্তব্য ৰাখি उदालगुरि গৈছে। MP आरो আমি क'क्राझार MP পৰ্বতজোৰা তথা গোটেই रायजो राजाफोरखौ मा मेसेज होनो नागिरदों? আৰু প্ৰগতিৰ ৰাইজে কাৰণে ৰাইজৰ মেছেজ বেनो এক নিস্বাৰ্থভাৱে আমি जोङो আগন্তুক BTC खौ দিনত উদ্ধাर বিপিএফৰ खालामफिननांगौ। লগত থাকি পেলাই আমি BTC खौ বিপিএফক बासायनांगौ। শক্তিশালী কৰিবৰ आगोलनि কাৰণে बादि BTC আমি महर গতি কৰি লাগিব होफिननांगौ। লাগিব। बेनि थाखाय आङो ইতিমধ্যে रायजोफोरखौ আমাক কোৱা হৈছে खौसेयै যে অহা 4 आवगायबोनानै মাৰ্চত BPF खौ আপোনালোকে চবে সমৰ্থন জানে खालामनो थाखाय অথবা অৱগত হোৱা। दा आदसा बे समाव एफेकसन खालामबाय थानायखौ नुनो मोनदों, बेनि बागै मा बुंनो सारा? 4 মাৰ্চত बे समाव एफेकसन खालामनायखौ नुनो मोनो, बेनि बागै मा बुंनो सारा? इलेक्सनाथ' सरकारसो मिथिगौ। গতিকে সেই ছেশ্যনত আমি जाय ইয়াৰ सरकार পৰাই खालामबाय আমাৰ थादों बिसोर কৰ্মীসকলৰ मिथिगौ পৰাই मानो আমি इलेक्सन खालामदों। প্ৰত্যেকটা इलेक्सना প্ৰাইমাৰী जानो मोनामोन। আমি फैबाय थानाय समाव खालामाखै। फैबाय थानाय समाव फुटबल जरायाव मा रोखोम खामानि मावगोन सारा साखा फारा जादों? बरबजराया जोङो साब डिभिजन बानायनो हाबाय मोनसे साब डिभिजन। बरबजरायाव जोङो मोनसे मोनसे एयारपर्टखौ अपेनिं खालामनो हाबाय। दा गुवाहाटि আৰু केलकाता ইয়াতে जायो। মই ক'ব বিচাৰিছো, আমাৰ যিহেতু ঢাকা আমি আগন্তুক দিনত বিপিএফক শক্তিশালী কৰাই যিহেতু আমাৰ মানে মূল উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য, বিপিএফৰ জৰিয়তে আমি दिनै बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफ्रोमबो ब्लक कमिटियावनो जवा सिडाब्लिउसि मिटिङाव जोङो डिसिसन लादों। बे हिसाबै दिनै मैया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादों आरो दिनै पर्बतजरा जोंनि डिस्ट्रिक्टआव जादों। जोबोद मोजां। रायजोआ बयबो जेरै आगोल हाग्रामा महिलारिखौ बिसास खालामनानै हाग्रामा महिलारिजोंनो जे पर्बत गतै बिटिएडि ओनसोलाव उन्नति जायो, बेनि आस्था आरो बिसासजों हाग्रामा महिलारिखौ सनमान होनो दिनै साफ्रोमबो रायजोआनो ओंखारबोदों पर्बतजरायाव। जोबोद मोजां। आरो दिनै बे मिटिंनि जरियतेनो जोङो बेखौबो फोरमायदों जे फैगौ दिनाव जोङो क'क्राझार लकसभा समस्ति आरो उदालगुरि लकसभा समस्तियाव बिपिएफनि बिजाथि होनानै रायजो राजानि हेफाजाबाव जोङो गोख्रोङै जोङो बिपुल भटआव जोङो देरहानायनि जोङो प्रसेस्था खालामगासिनो दङ, प्रसेस्था खालामगोन, सेस्था खालामगोन आरो रायजोनि बिपुल सहारि जों मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों।